और तू चाहेगा हम चुप रहे। सुन, अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ आपडेट लाना फैदों जे दाख्लै पहलगाव बे जे जानाय जम्मु काश्मीराव जे जानाय जाथायनि थाखाय जे जोंनि जे इन्डियानि जे रौनियाफोरखौ जे गावबाय, बे गावनायनि सायाव जे सापस नोंसोरनो साननानै नाय रायजोफोर, जे गावनि न'खरनि मानसिखौ जुदि सोरबाफोर बुयोब्ला एबा अयथासार जुदि खामानि मावोब्ला नोंनि न'खरनि मानसिया जेन गनायनानै थानो हागोन ना? बे मोनसे। दा नैबे खोथाया दे बिसोरनिफ्राय पाकिस्ताननिफ्राय जे मा रोखोम आवाज होदों, आवाजआथ' बिसोरना गेदेर। अब्ला रायजोफोर, नोंथांमोनहा निस्सय हिन्दीआव सोरबा बांसिन मानसियानो बुजिया जानांगौ, ब्ला सोरबा बुजिनायफ्राथ' गोबाङानो बुजिखायो। अब्लाबो आं नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ आपडेट होनो सानदों। जोङो भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोनि रायजोफोर। पाकिस्तान का पानी रोकेंगे, कश्मीर के अंदर डैम बना के तुम पाकिस्तान के पानी को रोकोगे। पाकिस्तान की ज़राअत सनत का खात्मा करके, पाकिस्तान की मईशत तबाह करके, सी पैक के मंसूबे नाकाम करने के लिए तू बढ़के मारेगा और तू चाहेगा हम चुप रहे। सुन, अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा। वाह डेन्जार गिदिर खोथा बुंबाय। नोंथांमोनहा निस्सय बाथ्राखौ जायफोरनो एसे बुजिया बेफोरनो आं शेयार खालामनो सानदों। गोबां गिदिर खोथाजोंनो बुंदों, थैजों दुगैनायनि खोथा बुंदों। अब्ला जोंनि इन्डियाखौ खारन बुथारजोबनायनि, बा खोथायाथ' एसेबां मानि गोरलै नङा। दा इन्डियानिफ्राय जेनो जोंनि इन्डियानिफ्राय मा एन्सार मोनो, बे एन्सारखौ बिसोरो नेगासिनो दङ। अब्ला जोंनि इन्डियाबोथ' एफाबां मानि गोरलै नङा। जोंजों मथा मथि इन्डियाजों गाजाबनो हानाय, कम्पेयार खालामनो हानायानो पाकिस्ताना गैखाया। बिसिनियाव खोथायावदि गेदेर खोथा। दा जोंनि इन्डियानिफ्राय भारतनिफ्राय जे बोहैलांनाय सिन्धु दैमा, बे सिन्धु दैमाखौ अलरेडि सरकारा, जोंनि इन्डिया भारत सरकारा थेनायनि मोनसे खोथा डाइरेक्ट डिक्लेयार खालामखाबाय एबा थेखाबायबो जानांगौ। दा बेखौ थेनायखौ लानानै लोगोसे बिसोरनिया बबेया खहा जानो हागौ रायजोफोर। दा बे सिन्धु दैमाया जाहैबाय बिसोर लोङोमोन आरो बेजोंनो गोबां आबाद खेथिफोर मावोमोन। अब्ला बैफोर आबाद खेथि मावनाया जे बे दैमाखौ जुदि थेयोब्ला थ' गोबां एफेक्सन जाहैगोन, बिसिनियाव गोबां खहा जाहैगोन। आरो बे दैमानिफ्रायनो लाइन बानायनायनि बेबायदि सुबिदा बिसिनाव दंमोन। नाथाय भारतआथ' बेखौ मावखागोनखा। जोंनिनो उसुंसेनि बा जोंनि न'नि मानसिखौनो खारन नोंथाङा साननानै नायदो, जुदि बुथारोब्ला बा बुयोब्ला, माबा मोनसे दोखो खालामना हरबाय बा बुथारखाबायानो नै दा बुथारोब्ला जोंनि न'आवनि नोंथाङा जे नोङो ओरैनो नायनानै थानो हागोन ना? बा जोङो रायजोआबो बेखौ गनायनाय नङा। सरकाराथ' बेखौ गनायखाया। खारन जोंनि मानसिखौनो, जोंनि न'खरनि मानसिखौनो जोंनिखौ गावबाय। अब्लाबोथ' जोंबो बदला लानो थाखाय नाजाफिननांगोन। अब्ला बिसोरनियाव गेदेर खोथा बहनबालाय बहा सोलिनो? खारन जोंनि भारतआथ' बेखौ एन्सार फिननायखौ होफिनखानांगोन, बिसोरखौ बदला लाफिनखानांगोन रायजोफोर। अब्ला बिसोरनिफ्राय मानिफ्राय बोरैफ्राय थिरांथा लादों, एब्ला जोंनि इन्डियाया मा थिरांथा लादों बेखौ, अब्ला बिसिनि बबे बिसयाव बिसोरजों खोथा शेयार खालामलायदों, बांलादेशनिफ्राय रायलायदों, नोंथांमोना बेखौ
नायनानै लाग्रोदो रायजो। नहीं, जो हमारी इन्फॉर्मेशन है कि वो इस वक्त जो है एक ऑल आउट वॉर की जगह जो है पाकिस्तान के शहरों में जो है वो दहशतगर्दी की जो है पूरी तैयारी कर रहे हैं और ये टिट फॉर टैट होगा। अगर हमारे शहरों में हमारे सिटीजन्स जो हैं वो महफूज ना हुए, अगर उन पे अटैक हुआ तो ये इंडिया के सिटीजन भी जो है महफूज नहीं रहेंगे। इस तरह की कोई यूनिलैटरल जो है एक्शन वो किसी भी कीमत पे नाकाबिल कबूल है और अगर किसी किस्म की भी डिस्ट्रप्शन हुई तो फिर पाकिस्तान को दो राइट्स हैं, एक तो उसके नतीजे में जो भी एक्शन ले वो लेगा और दूसरा कि हम भी फिर शिमला समेत जो ट्रीटीज हैं बायलैटरल उसको हम कंसिडर कर सकते हैं, उसको हम भी इन अबेंस कर सकते हैं। पाकिस्तान की एयर स्पेस इंडियन ओन्ड और इंडियन ऑपरेटेड एयरलाइन जो है उनके लिए बंद की जा रही है। जे जोंनि पाकिस्तान आरो जोंनि भारतजों जे जागोन दावहा, दा बेयावथ' गोबां दावहाया मोनसे गेदेर महर फुरा गुलि बारुदजों दावहा नांनायनि जे महर, बे महरा नुजाबाय। अब्ला बै दावहायाव दावहा नांनो थाखाय जे जोंनि भारतआबो गावनि माखासे हानजाफोरखौ लानानै एबा माखासे गोबां रायजो राजाखौ लानानै बासायनो थाखाय जोंनि भारतआबोथ' जानजि खाफ्रागोन ना। जोंनि भारतआबो बै दावहायाव बारसोमनो थाखाय जोंनि भारत, जोंनि रायजो राजा पाब्लिकफोरखौ मोनसे बोरैबा सेफगार्डआव दोननो हागोन, बे सेफगार्डआव दोननो थाखाय जोंनि भारतआबो नाजाखाबाय। खारन सिन्धु दैमा, बे सिन्धु दैमाखौ अलरेडि थेखाबाय आरो जे पाकिस्तानजों जोंनि भारतजों जे थांलाय फैलायनि बेबस्था एयारलाइन, बे एयारलाइनखौबो बन्द खालामनाय जाखाबाय आरो बेजों लोगोसेनो माखासे बेफार फालांगि खालामलायनाय बैखौबो बन्द खालामनाय जाबाय आरो जे ट्रेनजों थांलाय फैलायनि बेबस्था बेखौबो गैला, बन्द खालामनाय जाखाबाय। अब्ला जोंनि सायाव जे भारतजों जे पाकिस्तानजों बे दावहा नांनाया बियो रोखा गेदेर मोनसे परिस्थितियाव जे जानो थांगासिनो दङ। अब्ला बै जे परिस्थितियाव जानो थांनाय बे जोंनि भारतआबो जोंनि जे भारतारिफोरखौ बासायनो थाखाय मोनसे जोंनि भारतआबो प्लान दंखासै। अब्ला रायजोफोर बैफोर बेबायदि दावहा, बे दावहाया माबायदि महराव लाबोगौ, दासिमाव जोंनि भारतआव माबायदि दावहा जागोन एबा जाबायानो, नोंथांमोना वीडियो नायनानै लाग्रो। चुके हैं मोदी जी का आदेश आते ही कूद पड़े हैं भारतीय जवान पाकिस्तान से बदला लेने के लिए। आपको बता दें कश्मीर और पहलगाम का बदला शुरू हो चुका है। ऐतिहासिक युद्ध की शुरुआत यहां पर पाकिस्तान को नेस्तनाबूद करने के लिए भारत माता की रक्षा करने वाले वीर जवान कूद पड़े हैं यहां पर पाकिस्तान के अंदर। ना सिर्फ अब्ला जे बिसोरनि पाकिस्ताननि गोरा गोख्रों खोथाजों जे बुंनाय, जे बिसोरथ' बुंनाया बिसोरनि खुगाजोंथ' हाखाया, बुंनायाव जेसेबां गिदिर गोख्रों खोथा बुङो, नाथाय जोंनि भारतजों गाजाबनो हानाय बिसोरनाव अस्त्रआनो गैया। खोथाया जे बिसोरनाव गोख्रों गोरा बुंगोन, नाथाय जोंनि इन्डियाआबो कम्पेयार खालामनो हानाय गोख्रों गोरा अस्त्र दङ। नाथाय फोजोबलायनायाव सोर हागोन, नाथाय इयुननि आपडेटखौ भिडिअखौ इयुननि आपडेटआवसो मिथिसिगोन। रायजोफोर नै दाथ' दावहाया सुरुआनो जाबाय, गोख्रों गोरा गावलायजेनबायानो। अब्ला जोंनि भारतआबो इसिबां मानि गोरलैयै बुंजानानै नासयजागोन बेथ' जानो हाया। इसिबां जोंनि भारतारिफोरखौ रौनिया हानजाफोरखौ गावथारबोबाय, बुथारबोबाय, नाथाय दिनैसिमाव गोबावनि समाव जोंनि भारतआ मानिनानै थादोंमोन, बुजिनानै थादोंमोन, नाथाय दिनैसिमाव बेबायदि नासयजाबाय थानाय समाव जोङो बेबायदि दलरै सिरियै थानायजों जाला। अब्ला एक्चुअलि जोंनि रायजो राजायाबो बेबायदि एफाबां बुथारजाबोबाय, सिरि बुथारजाबाय, गावथारजाबाय, एखमबा देथारजाबाय,
बेजोंथ' जों मानिनानै थानो हायाना रायजो राजायाबो मानिया सरकाराबो मानिया दा गोख्रों गोरा गोरा अस्त्रजों दावहा नांनो थाखाय जा जोंनि इन्डिया गोरायै जान्जि खाफ्राबाय एबा दावहाया जाबायानो अब्ला रायजोफोर अब्ला जोंनि बे परिस्थिति इयुननि परिस्थितिया मा जाबोगोन नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि साननायजों फोरमायहरबानो जाबाय रायजोफोर इयुनाव जुदि माबा मोनसे आपडेट गिदिर जायोबा आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो थाखाय रेडि रायजो